नेशामुक्ति त्रिपुरानि नाहारमं हास्ते हापांनि फियाबा बुसुक जरातुई ओ नाहारमं कुबुयो अंगै माननो तामनि हिंके साल बुरुम बुरुमनो कायसा थायो तेर आचुगो फियाकाबा ओ तेरो जान्डि मुन्डा थुंगै थिनांनि सिक्लारक बरकनि थिनांनो देरारियो आमाहायनो मांफलि हायनो हाय नुकजाखा विशालगढ़ बखास्तनि बिसिङाव खबजांनाय बंशीबारी ग्राम पन्चायतनि रांगापानिया रोंनक खलागो कक्तमा रांगापानिया रोंनक खलागो सालनैनि बागै कायसा तेर आचुकमानि फियाकाबा ओ तेरनि साइफानो जान्डि मुन्डा थुंलायै थिनांनि चातिरक बरकनि थिनांनो देरारिमानि मांफलिनो नुकजागै फायका आमाहाय मांफलिरकनो नुगै बेलायनो वानालायजाक ओ पारा आमजेनि लुकरक रिपोर्ट चुमी टिभि